दा बिदिब्ला रायजोफोर नोंथांमोनहा अनलाइन अफलाइन टिकेटखौ मोननो हासिगोन आरो जाय बिथांमोनहा अनलाइन बुकिं खालामनो गोसो दं स्क्रिनाव जोङो WhatsApp नाम्बार मोननै होनाय जागोन बेनि गेजेरजों नोंथांमोनहा अनलाइन बुकिं खालामबानो जाबाय गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावहरबाय जोङो दिनै मोनसे गोजोनथाव आपडेट्स लाबोदों नोंथांमोननि थाखाय गासै बेंगलर हालामाव थाग्रा बर' रायजो राजाफोरनि थाखाय दा दिनै जोङो नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौनो दिनै ससियेल मिडियानि थ्रुयै फोरमायहरनो सानदों जे जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि 22 अक्ट' खालि जोङो बेंगलरावहाय बड' मुभि दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों दा बे सावथुननि मुङानो जाहैबाय रायजोफोर थैसाम 2 दा डाइरेक्टर प्रडिउसार आरो एक्टर रबि नार्जारी बिथां आरो लोगोसे गेमस्रि दैमारी बिथांमोनहा गावसिनि जे सावथुन बेखौ बिथांमोनहानो बेंगलरावहाय जे दिनाव दिन्थिफुंगोन बे दिनावहाय गासै नायगिरि रायजो राजाफोरजों मिट खालामफैगोन दा बे मुभिया आगस्ट दाननि 30 अक्ट' खालि बियो रिलिज जाबाय जोंनाव आसामावहाय दा बिनि उनावहाय जोङो बेंगलरावबो जोङो माने दिन्थिफुंनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों दा बिनिखायनो जोङो दिनै डिक्लेयार खालामनो सानदों जोंहा टिकेटखौ बानायफुंबाय दा बेखौ जोङो अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनिसिम जोङो दैथायहरनो थाखाय थि थांखि लादों दा टिकेटनि बेसेनखौबो जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनो सानदों टिकेटनि बेसेनखौ जोङो 500 रुपिस बानायनाय जादों रायजोफोर दा नोंथांमोनहा WhatsApp नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोनहा अनलाइन बुकिं खालामनो हागोन आरो अफलाइनबो बुकिं खालामनो हागोन आरो मोनफ्रोमबो एरियायावहाय नोंथांमोनहा बे टिकेटखौ अफलाइन मोननो हागोन दा आं बेखौनो खावलायनानै जोंनिनो BBW आफादनि भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौबो सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे बर' हारिनि मोनसे गुबुन जायगायाव थानानैबो जोङो दिन्थिफुंनो लानाय हाबाफारियाव बयबो रायजो राजाया मदद होनानै बा लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै आं बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आसा खालामो मानोना जों गुबुन जायगायाव थानानैबो जों बेफोरबायदि जोंनि बर' गावनिनो बर' रावनि बर' जोंनि कालचार ट्रेडिशनेल जोंनि गासैखौबो जों बाहेरायाव थानानैबो नुनो मोनगोन दा बेफोरो जोंनि जोबोद गोजोनथाव बाथ्रा स' आं बयखौबो आसा खालामो बयबो जोंनि बे लानाय थांखियाव नोंथांमोनहा लैहोर फैनानै जोंनि बे जिथुनाखि थांखि लानाय हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय एसेनोसै रायजोफोर जोङो टिकेटखौ स्टार्ट खालामसै दानिफ्रायनो गिबियावनो आंनो बायग्रोनो सानदों जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बेनिफ्राय साराबो लादो आंबो लानोसै बेनिफ्राय बायदो मोनसे माने जोङो बेखौ डिक्लेयार खालामहरनो सानदों माने टिकेटखौ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा बिबानाव थानाय बा मेम्बाराव थानाय बयबो माने आं सारनिखौ लिरगोन बयबो माने बेखौ माने बयबो फिस होनानैसो मोनगोन दा रावबो फ्रियाव नुनो मोननाय नङा आङो आफादनिफ्राय बेखौ डिक्लेयार खालामहरबाय दा बेखिनियानो दा जोङो स्टार्ट खालामसै रायजोफोर जगेन मुसाहारि Only 500. सुबिदाखौ नायनानै माखौ 500 रांल' खालामनाय जादों सुरु जाबाय गथायबाय आङो बिथांनो आं लाजेननाय जाबाय रायजोफोर दानिया आं लिरथ'दों नोंखौ बिथांनोबो आं थेंक इउ जाबाय
थेंक इउ आंना पेन्डिंलै मलाई पैसा छैन हो दाजु मलाई पनि पैसा ना छैन फंबाय नोंनोबो जाबाय नै गांसे आखाइ हमना होदोरा रायजोफोर बे सोमखोरनि बे बै बर'निसो बर'ना जायाखै बै माबानिसो किर'निसो खिर'निसो ओइ साला जोङो एरियाखौ लिरना होदै सोमखोर बिथांनोबो होनाय जाबाय गांसे बिथाङाबो लाबाय जानाय जाबाय रायजोफोर नामथ' कय सोमखोर फिनिया आंनिसो ओइ खानायासै टिकेटआ गोमानो बागलै ओइयाव एसे खनसे नाम सर्ट नाम लिरना होबा जाया होमबा अहाय बेयावबो नाम दं टिकेटआवबो र' लिरगोन द' टिकेटआव सन्जय दङ सिनाय लिरबाबो ओरैनो होबावनांगौ दे आं बेखौ नायनो उल्टा बानाय बाजे भिडिअ जागासिनो रायजोफोर जाबायना बे फंबायनि बिथाङाबो लाबाय लाबाय रायजोफोर बेनि किर'न सारनोबो होनाय जाबाय गांसे गोजोननाय थाबाय सुनाय दं र' बिथांमोननिसिम आया नै जयो माथो जों मेम्बारनियानो आफादनियानो जागायजेनबाय नङा होमबा औ आफादनियानो बायग्रोनांगोन ना औ आखाइ खबना होगोबारै रायजोफोर बे फंबायनिबो गांसे लानाय जाबाय बिथाङा लाबाय रायजोफोर नोंथांमोनहाबो लालायलायबानो जाबाय जाबाय थाखा फैसायालाय दिनै दं गाबोन गैया दे बिदिब्ला रायजोफोर नोंथांमोनहा अनलाइन अफलाइन टिकेटखौ मोननो हासिगोन आरो जाय बिथांमोनहा अनलाइन बुकिं खालामनो गोसो दं स्क्रिनाव जोङो WhatsApp नाम्बार मोननै होनाय जागोन बेनि गेजेरजों नोंथांमोनहा अनलाइन बुकिं खालामबानो जाबाय गोजोन्थों थेंक इउ जय BBWA नि जय BBWA नि जय बर' हारिनि